नै लोगोफोर, फिथाखौ बानायनोसै आंहा। बिराद मोजां जाबाय नै लोगोफोर, खारग्लुंलायनाय। हेलौ लोगोफोर, welcome to back my YouTube channel. आं बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरो ना लोगोफोर। आं दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ मोनसे लानानै फैलायबाय। थ' बिदिबा थौदो लोगोफोर, let's ग'। एसे सान्दुं दुं नालाय बेसर लामलायबाय आरो ना लोगोफोर। नै बेसर लामदों, नै सेवा बेसर लोगोफोर। मैयायो माइब्रा माइरं सुना दोननानै आं बाबाखौ मेसिनाव फेरेदनो होदोंमोन आरो ना लोगोफोर। नाय ओमफ्रायो हराव आङो आथा थाव फिथा सावबाय, आग्लायबाय आरो ना। ओमफ्राय दायो आंखौ दायो सावसिगोन आरो ना। सिनि लाबग्रोथों र' बाबाया, सिनि लाबबाथाय सावसिगोन आरो ना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ। आरो थाव फिथाया नै बेनो आरो ना। जानानै खिल'सै आरो ना। नै माने मानसिफोरनोबो रानना हरबाय। नै लोगोफोर, बियो दाबो जोंहा प्लास्टारानो जायाखै। नै अन्थाइ होना दोनदों। ओमफ्राय नैयाव बाबा थायो, बाबाखौ बेयाव दोनथ'दों। जायगायानो गैला जोंहा न'आनो। नै लोगोफोर, आंहा काक्रेल सायलायनोसै सानजौफुनि। नै मोननै सायखांबायानो आं, काक्रेल सायनोसै। नै भाजा एवनोसै आरो ना लोगोफोर, गोथाव जाथारगोन। बेसेबा गोबावथार जाबायमोन काक्रेल भाजा जायैया, दिनै जालायनोसै आरो ना लोगोफोर। ओरैबायदि गोथाव मोनोना आङो काक्रेल भाजाखौ, आयै ओंखाम गोजांजोंबो फुङाव गोथावथार जायो लोगोफोर। नै काक्रेला गोरलै गोरलै आराम आरामथार, नै गोथां गोथांनो। नोंसोर जायोना जाया लोगोफोर? रुनाबो जानांगो, रुना जाबाबो सिफ्लेनानै गोथाव जायो दावदैफोरजों लोगोफोर। नै गोरलै गोजा आरोना, बायना लाबोदों दासो, न'आवथ' गैखाया। बे काक्रेलखौ नोंसोरनिखि मा नाम होनो आंनो खिन्थाहरलाय। जोंनिखि काक्रेल होनो आरोना, ओमफ्राय भात केरेलाबो होनो। ओमफ्राय बेलेगखि मा मा होनो आंनो खिन्थाहरलाय। माथो मायबा बेलेग बेलेगबो होनलायोनो, आं मिथियाखैमोन। आंनो मैया सासे आब' खिन्थाहरदो, माने जारि मैगंखौबो आरोना माबा सुमै ना मायबासो होनोनो आरोना लोगोफोर। आं मिथिनायानो जायामोन, आंनो मैया सासे आब' खोन्थाहरदो आरोना। ओमफ्राय आङो मिथियाखै नालाय, दिनै मैयासो मिथिदो आरोना। ओमफ्राय आं दिनै खोन्थाबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव। बेफोरबायदिनो माबि माबि मैगंफोरखौ मा मा नाम होनो बेफोरखौ आं मिथिजोबा आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय माबे माबे मैगंखौ मा मा होनो। दा नैबे काक्रेलखौबो नोंथांमोना खिन्थाहरदो आरोना आंनो मा होनो। जोंनिथिं भात केरेला आरो काक्रेल होनो आरोना। काक्रेलाथ' हारसानिसो जाहैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बर'आव मा होनो आं दा बेखौ मोनथिया। बेखौ जोंनि भात केरेला होनो आरोना, बांसिन काक्रेलबो होनो। ओमफ्राय दायो आङो भाजा एवनो नागिरदों आरोना, एकदम आरामसे भाजा एवना जानोसै। ओरैबायदि गोथाव मोनखायोना आङो काक्रेल भाजा, आयौ मा एसे गोथाव जायो लोगोफोर। सुमुखौ गारखांबाय नालाय दा आंखौ हाग्रोना लानोसै आरोना लोगोफोर। बेखौ दोनथ'नोसै, दा हराव जानोसै आं। बेखिनिखौ दोनथ'बाय आरोना आङो। ओमफ्राय दा आङो सायग्रोना लानोसै आरोना। रादोसो ना मायोथाय, गोरलैसो होनदों र'। आयौ लोगोफोर, रायाखै नै, मा एसे गोरलै आरामथार, गोथावथार जागोनहाय। आं बिदि गोलाव गोलावसो हागोन आरोना लोगोफोर। नै इदि गोलाव गोलाव फ्राय एवनासो जागोन आङो, जि गोथाव जाखागोन। नै फ्राय एवना जानो थाखाय आं बिदि गोलाव गोलाव हाबाय आरोना, गोबा गोबाहै। नै नै लोगोफोर, आङो जि आराम साफा हाजोबना लाबाय आरोना। नै जि साफा जाखाबाय, नै बेसे आराम हाना लाबाय आरोना लोगोफोर। आङो नै गोरलै गोजा आरोना, थाइसेबो बोराय गैया, ओरैबायदि साफा आरोना। माने बाराद्राय गोबाबो हाजायासै आरोना लोगोफोर। नै एसे रोजा रोजायैनो थाबाय आरोना। जि साफा एवनोसै आंखौ गोथावनो लोगोफोर, ओरैबायदि गोथाव मोनो आरोना। नै जि साफा हाखाबाय आङो, नै गोरलै गोजाखाहाय, बेसेबा मोजांखा। जेथिंजाय आङो माबा बेसरबो लामदो आरोना लोगोफोर। नैखि बेसरबो लामदों, एकदम बेसरबो लामाबा जाथारा, थावानो गैया नालाय। नै बेसर लामदों आङो बेयाव। ओमफ्राय दायो बेखौ बिरनो फैलायबाय आरोना। बिदिनो आं बिराद गरम मोनो आरोना लोगोफोर, एकदम सान्दुं माने गिदिंबाय थायो नालाय। नै दा बेसर लामलायबाय नालाय, आं बेसरखौ बिरनो फैनांगौ जालायबाय आरोना। सान्दुं गोसाबाबो उपाय गैया। नै बेसरा मार गुदुं जाखायो आरोना लोगोफोर, सान्दुं गोसा नालाय। नै दसेनो रानगोन आरोना बियो। सान्दुं गोसा नालाय थाब रानगोन ना लोगोफोर। नै बेसेबा गुदुं जाखायो, नै गरमथार आयौ। थिंजाय आरो नै माबा आथा गुन्दै फोरानदों आरोना लोगोफोर। आं दायो इखौ फिथा सावगोन दे, नोंथांमोन नायलांबाय था। नोंसोर फिथाखौ जानोल' लुगैनाङा दे लोगोफोर, आं दायो सावगोन आरोना। दायो आंहा भाजाखौ एवना लाग्रोनोसै, बेसरबो बिरखांबाय आङो। ओमफ्राय दायो आं भाजा एवना लाग्रोखानोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, आं दायो एवगासिनो। नै गांलाब गांलाब हाना लानायखाय बोरैबा थुफाव थुसि जालायलायदों आरोना लोगोफोर नै एवनाया। ओमफ्राय लोगोफोर, दा आरो आंखौ पेल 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 बोरमा बायदि, बोरमा खुगा बायदि बखिलायबाय इदि होनलायनाङा दे लोगोफोर। मा बोरमा खुगा बायदि एफा मोजां मोजां खोथाफोरखौ आं शेयार खालामो, मानि थाखाय आंखौ इदि बोरमा खुगा होनलायलांनांगौ देनाय? बिदि रायज्लायाबालाय माबोरै रायलायनांगौ जाखो? गोरलै गोरलै माबा गथ' गोरलै बायसा रायलायनांगौ नामा आङो? गोबाङानो होनाखै आरोना, सोरबा सासे सानैयाल' होनदों आरोना आंखौ, मा एसे लेब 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 बखिनो हायो नोंलाय, बिदि होनलायो आरोना आंखौ लोगोफोर। एकदमबारे थैगोनथाय, इमान लेब लेब बखिनाय बायदि नुयो होनबा आंखौ। दा जेनेबा बेफोरबायदि रायज्लायाबा माबायदिथो रायज्लायनांगौ? अननानै गावसोरबो खिन्थाहरा, बुंहरनायावसो थिग दङ। आं जुदि जेबो होनालासिनो गुरै गुरै, माने एकदम गोलाव गोलाव सुर बोथाब बोथाब रायज्लायनानै भिडिअ बानायबा नोंसोर नायनो सुखुगोन आरो लोगोफोर। आरो लोगोफोर, आंनि मा माखौ सुखुवा, माबे माबे बेबहारखौ सुखुवा, माबे माबे खामानिखौ सुखुवा, माखौ सुखुवा, बेफोरखौ गासैखौबो कमेन्टआव खिन्थाहरखाजोबना लादे लोगोफोर। गोसो सिङाव साननानै दाथा, गासैखौबो खुला खुलि खोन्थाहरखाजोब आंनि सिगाङाव दे। लोगोफोर, आं ओंखाम सोखाम जाखांनानै दुगैखांलाय लांबाय नै, खानायबो लोब्बाय आङो। लोगोफोर, ओंखाम जानायखौ देखायबाय थानो हायासै आरो ना आङो, संनाय खावनायनि मोननायखौबो देखायनो हायासै आरो ना। अखा हाहांदो नै जोंनिथिं। दहाय सानावसो बिराद सान्दुंमोन, दायो नै बिराद माने अखा सोगोम माबाबाय थादों आरो ना, अखा माबाबाय आरो ना, इ मा होनो, सोमाबबाय आरो ना, अखा सोमाबबाय दायो। ओमफ्राय आं दुगैखांबायबो, ओमफ्रायो दसे साथि दसे थानानै साथिबो लगायनो, आं बाथौबो लिरनोसै। ओमफ्राय बाथौ लिरखांनानै आं साथि लगायखांनानै फिथा सावगोन आरोना लोगोफोर, थाव फिथा सावगोन आङो। नोंथांमोना नायलांबाय था आंनि फिथा सावनायखौ, आं माबायदि फिथा सावो नायलांबाय था आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै अखा हांबाय, आं खानायबो लोबदोंमोन नै दासो, एकदम माने गोलोमनायजोंनो खर'आ ओरैबायदि मानदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय माननायखाय आं खर'खौबो लोब्बाय आरोना। नै आं बाथौ लिरबाय, हा होनो मोनाखै आरोना लोगोफोर, आं हा लाखिना दोनासै नालाय, हाखौनो होनो मोनासै आरोना। नै बिदि लिरबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय नै साथि खोबग्राखौबो सुना लाखाबाय, ओमफ्राय बिबार थुलुंसि गासैखौबो खाखाजोबनानै लाबाय आङो, दै गोथारबो दोनखाबाय। इनिफ्राय आं सिजौखौबो थुखैखांबाय आरोना लोगोफोर। नै अखाबो गैया, माबो गैया, आङो सिजौखौ थुखैखांबाय आरोना। नै आरामसे थुखैबाय आङो, नै जि साफा थुखैखाबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो साथि लगायफैनोसै आरोना, आफा इसोर बोराइ बाथौनियाव आरोना लोगोफोर। लोगोफोर, दायो आं फिथा सावनोसै आरोना। दायो आं साथिबो लगायखांबाय। साथि लगायखांबाथाय आं बिदि बाथौनि फथा लानो मोनाबा गोजोननाय मोना आरोना लोगोफोर। ओंखायनो आङो सानफ्रोमबो बाथौ खुलुमबाथाय फथा लायो आरोना लोगोफोर, बाथौनि हानि फथा आरोना। ओमफ्राय नै आंनिया अन गुन्दैया, नै आं दायो फिथा सावनो फिथा लगायनोसै आरोना लोगोफोर, अन गुन्दै लगायनोसै आङो। नै लोगोफोर, अन गुन्दैया माने माइब्राया गोजामोन आरोना, ओमफ्राय गोजाया नै बेफोरबायदि सानि बिगुरा गुवाखैमोन नालाय, बेयो गोजा गोजा जादों आरोना लोगोफोर। नै गथा खादो, गथाखौबो आं सिफ्रुजोबगोन आरोना लोगोफोर। नै दायो आङो लगायनोसै आरोना। नै लोगोफोर, आङो आटा माबाखौ अन गुन्दैखौ दाबोराव दिखांना लाखाबाय। ओमफ्राय नै बेखिनिखौ आङो थारमाने दा बेखौ लगायनायाव बोरैबा दैफोर बाराफोर जाफ्लांबायबा होनो होनना दोनबाय आरोना लोगोफोर बेखिनिखौ। ओमफ्राय आं दायो बेयाव हालदै, संख्रि, सिनि एसे होनानै गलायना लाग्रोनोसै आरोना, गोरानैनो गलायग्रोनोसै आङो। लोगोफोर, नायलांबाय थादो। लोगोफोर, नै आं फाइनालि दायो गलायना लाखांबाय आरोना गोरानैनो। दायो लोगोफोर, आंखौ दैजों गलायनोसै आरोना, लगायनोसै आरोना लोगोफोर, माने नानोसै आङो दा। लोगोफोर, नायलांबाय थादो। नै आं दा इखौ दै होनानै नानोसै आरोना, ओमफ्राय नाग्रोनि आङो, ओमफ्राय बेसेबां गोरायालागै नायो आं नोंथांमोन दा खोन्थिसिगोन लोगोफोर। नै दायो आं दै होनानै नाग्रोनोसै। नै लोगोफोर, नाखांबाय आंहा, नै नाखांबाय आरोना लोगोफोर दैजों। ओमफ्राय दैखौ आङो दालायनोसै आरोना, ओरै बिदि फिसा फिसा खालामनानै थाव फिथा बानायनोसै आरोना बेफोरबायदि लोगोफोर। ओमफ्राय दायो आं साफा बानायजोबना लाग्रोनोसै आरोना। नै दायो जि बरिया जाखाबाय नै आरामसे, बांद्राय दैबो होआखै, बांद्राय माबाबो जायाखै, आथाबो जायाखै आरोना। नै लोगोफोर, बिराद मोजां जाबाय। दायो आं बानायग्रोनोसै आरोना, दालायग्रोनोसै। नै लोगोफोर, फिथाखौ बानायनोसै आंहा। ओमफ्राय नै बे सान्द्रियाव दोननोसै आरोना, जि साफा बानायखागोन आं लोगोफोर। नै दाबोरखौ नुवासैहाय, नै बेयाव दोनबाय आं आरोना, नै बेयावनो दोनदो आरोना लोगोफोर। नै फिसा फिसा बानायगोन आरोना आङो, खनसेनो थरनै थरनै जाखायो नै लोगोफोर। ओमफ्राय आं थरसे थरसेल' बानायगोन आरोना, बांद्राय गिदिर गिदिर बानाया आङो, फिसा फिसा बानायगोन। नै लोगोफोर, फिसा फिसा साइज गैयाबाबो। नै लोगोफोर, नै दाहांबायानो आं, नै आंनिया इखिनि जाहांबायानो आरोना। ओरै फारसेनिफ्राय गिदिंजोबना दोनगोन आरोना लोगोफोर। आं दायो खोन्थिगोन आरोना ना माबायदि दोनो। दायो आं दाग्रोजोबनोसै आरोना। नै लोगोफोर, फाइनेलि आङो फिथा नाखांबाय, नै थाव फिथा नाखांबाय आरोना लोगोफोर। आङो नै बिरादनो बुरजा नाखाबाय आरोना लोगोफोर। नै बांद्राय बुरजाबो नंखायामोन, जिखिनिमोन बेखौ नाजोब्बाय आङो। नै लोगोफोर, सान्द्रिसो जाखाबाय आरोना। ओमफ्राय नै जिं जिङावबो दोननो गोनां जाबावबाय, नै बेफोरो जिङाव दोननो गोनां जाबाय आरोना लोगोफोर। नै नाखांबाय आं दायो, नायदो लोगोफोर। जि साफा नाखांबाय आङो नै, जि बुरजा नुखादों आरोना। सान्द्रिसो जाबाय आरोना लोगोफोर। मबाइलावसो एसे फिसा नुदों इयो, सान्द्रियाबो एसे गिदिर आरोना लोगोफोर। मबाइलावलाय फिसा नुखाबाय। ओमफ्राय नै बिराद आराम नाखांबाय आङो लोगोफोर। दायो आङो सावनोसै लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि सावनायखौ, लुगैनोल' नाङा दे लोगोफोर। लोगोफोर, बनानो गैया आरोना। नै एसे मोनाहांबायनो, खोमसि खोमसि जाजोबलायबाय। आं दायो गेसावनो संनोसै आरोना, गेसावनो सावनोसै आङो फिथाखौ। नै बोरैबा खोमसि खोमसि जाजोब्बाय। नै गगा मोननो नागिरदों आंखौ, माथानो सोलायजोब्बाय। नै लोगोफोर, फिथा सावनो आं साराय जानबायानो। नै साराय जानबाय, थावा एसे दुंहांबायानो। नै थावखौ आं एसे एसेल' होनानै सावगोन आरोना लोगोफोर। थाव बुरजा गैया, माने थाव फेरेदनायानो गैया आरोना, एसेल' दोङो। बेनिखायनो आङो एसे एसेल' होनानै सावनोसै आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि सावनायखौ, बेसे गोथाव जायो आं जानाबो खोन्थिगोन, यामिनो। नै लोगोफोर, साराया दुंबाय, दायो आङो फिथाखौ होनोसै आरोना। साराया दुंबाय लोगोफोर, नै आं फिथाखौ होना लाबायानो। नै थावखौ एसे एसेल' होबाय आङो, थाव बुरजा होनो हाया आरोना लोगोफोर। खनसे लागैनो थावानो गैया। आङो थाव एसे एसे होनानैल' सावगोन आरोना, एसे बुरजायैनो होखाना लानि र' आङो। नै जाथ'बाय दे। बेसेबांथा होखो मिथिला आरोना लोगोफोर। आयु, माथो सिथाबलायदोसो। माने साराया दहाय आङो खारै ओंख्रि संदोंमोन ना, ओंखायनो सिथाबदो आरोना लोगोफोर। फार्स्टखाय थावा एसे दुंबावनांगौमोनदां। नै दायो आं सावबायानो आरोना लोगोफोर। नै बिराद मोजां जाबाय नै लोगोफोर, खारग्लुंलायनाय। नै बेलथायना होगोन आरोना आङो बेखौ, गोदोरैनो बेलथायखागोन आं। माइब्रा नालाय एसेबाबो सिथाबखायो आरोना लोगोफोर। मानोबा माइब्राया बिराद आथा जायोना, आथा जानायनि थाखाय सिथाबो आरोना। नै एकदम खनसेनो बेलथाय जालायलायनायसो। आयौ हाबाबा सिथाबलायगोनसो दानो बाराबा। बांद्राय सिथाबा आरोना लोगोफोर, मानो होनबा माइब्राया एसे गोबावबो जाबाय, नङाबाथ' बिराद सिथाबो आरोना लोगोफोर। नै साराया एसे माबादों नालाय सिथाबलायदोसोबाव। लोगोफोर, आं सावग्रोजोबनि दे। नै सारायाव होना दोनदो आङो, नै सावग्रोजोबनोसै आं, दाहाय लोगो मोनगोन। लोगोफोर, आं फिथाखौ सावखांबाय आरोना। दायो सावखांबाय, माने थाइब्रैसो दंबावो आरोना, थाइबासो दंबावो लोगोफोर। नै लोगोफोर, आंनि फिथा सावनाया नै बिराद मोजां जादों आरोना। नै आं खनसेनो बिखिनि बिखिनि बुरजा होखादो आरोना लोगोफोर। नै बेनिफ्राय नै बि थाइबाया दंबावो आरोना, आंखौ दायो उनाव सावसिगोन। दायो नै आंनि फिथा सावनाया बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दिनैनि थाखाय दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो इयावबो सावगासिनो आं, नोंथांमोननि सिगाङाव थाइसे जाना खिन्थिनोसै आरोना, देखायनोसै आङो। नै लोगोफोर, आं सावनाय फिथाया बिदि जाहैबाय आरोना। नै जि गोथाव यामि जाखायोना लोगोफोर। ओमफ्राय नै सोर दहायो सोरबा असिना मानसि फैना होदो आरोना। ओमफ्राय नै बेसेबा जेनेबा आं 14थासो होदों नालाय खनसे साराय सावगासेयाव, ओमफ्राय 14थासो इफोरबायदि खामबाय आरोना लोगोफोर। माने मानसिखौ माथो होनो थांनायावनो थारमाने आङो थब नायफैनो हायासै आरोना, गेसाव सावनाय बाथ्रा तलानि, ओमफ्राय खामबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायोबो खामबावबायसो खोमा इबो, दायो खामथ'वाखै आरोना लोगोफोर। आं बांद्राय अर होआखै नालाय दहाय, आरो माबा एसे खामबावथो होननानै आं अरखौ एसे होदोंमोन, इ फाजैनो माने मानसि फैनानै आं थांनांगौ जाबायना, ओमफ्राय इयो खामबाय आरोना। नै एसे थेवबो बरिया आरोना लोगोफोर, बिराद गोथाव, बिराद टेस्टि जायो आरोना लोगोफोर। नै जि गोथाव सावखादों। नै लोगोफोर, दायो थाइसे जाना देखायनोसै आङो। बिराद गुदुंहाय। नै लोगोफोर, बियो नै थाव फिथाया एसे खामनाय आरोना। आं खामनायखौ जानो मोजां मोनो आरोना। यामि लोगोफोर। ओरैबायदि गोथाव जादों आरोना लोगोफोर। आङो सिनिबो होखादों नालाय, नोंथांमोनाथ' नुखादों ना लोगोफोर आं मा मा होदों। हालदैबो एसे होदों, बेनि थाखायनो कालार ओंखारदों आरोना लोगोफोर। दायो आङो दिनैनि भिडिअखौ, आंनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। दायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।